हेलौ लोगोफोर दिनैनि भिडिअ जोबोद दुखुनांथाव लोगोफोर मोनसे दुखुनांथाव खौरां लोगोफोर सनितपुर जिल्ला गहपुर हालामनि सिङाव थानाय 1 नं दमनपुर गामिनि गजेन बसुमतारी बिफानि मुङा आरो बिमानि मुङा जाबाय समिला बसुमतारी। प्रियंका बसुमतारीया मर्दान प्लाबिक सिनियर सेकेन्ड हाई सेकेन्डारियाव इंलिश मिडियामाव फरायो होननानै फोसावनाय जादों। बिथांखौ मबाइल नायबाय थानाय समावनो थैदो होननाय खोनानो मोनदों बा बेलेग जाहोनाव थैनो हागौ रावबो हमनो मोनाखै आरोना माने। बेनिखायनो जायबा मबाइल नायबाय थायो एसे सेभ खालाम लोगोफोर। जाहोना बिदि नङा मबाइल नायबाय थानानै थैयाखैबो जानो हागौ, बिथाङा माबा मोनसे बेरामफोर दङमोनबो जानो हागौ। बिथांनि जिउआ हरखाबैनो गोमालांबाय आरोना। लोगोफोर जोबोद दुखुनांथाव लाइमोन सेंग्रा सिख्ला थैबा आरो फरायनाय गथ' थैबा जोबोद दुखु नाङो। जोंनिफ्राय खावलायनाय बेनो बिथांनि आत्माया सोरगोआव आलो गोजोनै मोनहैथोंसै आरो बिथाङा दिनैनिफ्राय बे बुहुमाव गैला आरोना लोगोफोर। बिथांखौ रावबो हमना मोनाखै। मा जाना थैदो बिथांखौ पस्टमर्टम खालामबासो गम मोननाय जासिगोन आरोना मा जाना थैदो। खोनानो मोननाय बायदिबा आरो नुनाय बायदिबा बिथांखौ निउसाव मेगन थाइसे नायनानै आरो मेगन थाइसे खोबनानै थैदो होननानै सावरायनाय जादों। नाथाय मानि थाखाय थैखो मा जाहोनाव थैखो रावबो गम मोनाखै। बेखौ पस्टमर्टम खालामनायनि उनावसो गम मोननो हागौ। लोगोफोर नोंथांमोना नुखाबाय जानांगौ जोबोद गिथावना आरो नोंथांमोनाबो सेभ खालामनांगौ जाहाथे मबाइलफोर नायना थैदोबा एसे खम खालामगोन मबाइलखौ। आरो मबाइल नायना थैयाखैबा एसे गावनि बेरामफोर दंबो जानो हागौ, बेरामफोराव माबा मोनसे जानानै थैदों। लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। मोनदोंबा आरो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा अननानै लाइक खालाम आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम आरो बयनिसिमबो हेपि दिवाली लोगोफोर।